खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि Bodo News चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 1992 मायथाइयाव क'क्राझार हाब्रुबारियाव गायसनजानाय मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजआ सोरखारि जाबाय बिटिआर सुक्तियाव थानाय दफा बायदियै आसाम सोरखारा क'क्राझार सहरनि मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजखौ सोरखारि खालामनायनि उनाव दान बान्था मोनालासे गोलाव समनिफ्रायनो खामानि मावबोनाय फोरोंगिरिफोरनो मैया बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा थिसनलाइ राननानै होबाय मैयानि बे थिसनलाइ राननाय हाबाफारियाव क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि सा 40 फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै स्टाफफोरा साख्रिनि थिसनलाइखौ मोननो हादों मख'नो गोनांदि बे कलेजनि मुंखौ बर'नि मुंदांखा आर्टिस्ट श'भा ब्रह्म बिथांनि मुङाव श'भा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज मुं होनाय जाबाय बे मुं होनायखौ जोंनि थाखाय गोग्गाथाव बुंनायजों लोगोसे बे श'भा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजखौ मुंदांखा खालामनांगौ होननानै बुंथिदों बिथां प्रमद बर'आ 1 मार्चआव जानो गोनां रायजो सभानि एमपि बाइपल इलेक्शननि थाखाय बिस्वजित दैमारी बिथाङा मैया नमिनेशन बिलाइखौ गथायबाय बिथाङा बिजेपि हान्जानि जानानै बे नमिनेशन बिलाइखौ गथायदों मख'नो गोनांदि बे बिसायख'थियाव आसामनि एमएलएफोराल' भटखौ होनो हागोन बिस्वजित दैमारी बिथाङा थांनाय 21 नभेम्बराव रायजो सभा एमपिनि मासिखौ एंगारदोंमोन आरो बेनि उनाव बिजेपि हान्जायाव हाबदोंमोन बेनि उनावनो रायजो सभानि एमपिनि मोनसे मासिया लांदां जानानै दंमोन दा बिथाङा बे मोनसे मासिनि थाखाय फिन नमिनेशन बिलाइ गथायबाय भेलेन्टाइन्स डे एबा मोजां मोनलायनायनि सानावनो सासे हौवाया सासे आइजोनि सायाव एसिड सारदों पुलिसफोरा बे दायनिगिरिखौ मैया हमनो हाबाय हमजानाय दायनिगिरिनि मुङा बुद्धदेब दास 50 बोसोर बैसोनि बे जाथाया डिब्रुगड़नि आमलापट्टियाव जादों 50 बोसोर बैसोनि सानै गथ'नि बिफा बुद्धदेब दासआ सासे 33 बोसोर बैसोनि आइजोखौ हाबानि थाखाय प्रप'जेल होदोंमोन बेयावनो आइजोआ हेंथा होनायाव एसिडजों गाग्लोबदों पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला आइजोआ डिब्रुगड़निनो श'हुम शपिं मलाव मावोमोन बेनिफ्रायनो खामानि जोबखांनानै न'सिम फैबाय थानाय समावनो दुथां बुद्धदेब दासआ लामायाव आवथेनानै आइजोनि सायाव एसिड सारदों जाथाय जाखांनायनि उनाव आइजोखौ फाहामथायनि थाखाय आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव लांनाय जादों आरो दायनिगिरि बुद्धदेब दासखौ दा बेनि न' खाथिनिफ्रायनो पुलिसफ्रा मैया हमनो हाबाय बे दाय मावनायनि सायाव आसाम पुलिसआ गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बुंथिदों आसामाव बिधानसभा बिसायख'थिनि बारा बारहांनाय लोगो लोगो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा गाव गाबागाव हान्जानि साननायफोरखौ फोरमायथिदों आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाया बिटिआरनि मोन 12 समस्तियावबो बिजाथि फसंगोन आरो देरहागोन बे खोथाखौ बुंथिदों बिपिएफनि दैदेनगिरि आरो आसामनि मन्त्रि रिहन दैमारी बिथाङा बिथां रिहन दैमारीया बुंथिदों दि फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपि हान्जाया बिपिएफ हान्जाजों जथायै बिसायख'थि गेलेया होननानै मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदोंब्लाबो बिपिएफ हान्जाया दासिमबो बिजेपिजों अफिसियेलि एलायन्सयैनो दङ आरो बिथांमोनहा दासिमबो बिजेपिजों लोगोखौ नागाराखै बेनिखायनो समासो खोन्थागोन बिजेपि हान्जाया बिपिएफजों बिसायख'थि गेलेगोन ना गेलेया होननानै बुंथिदों बिथां रिहन दैमारीया बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपि हान्जाया बिपिएफजों लोगो जायाब्लाबो बिपिएफ हान्जाया हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंथिनायजों लोगोसे बिथांमोननि हान्जाया दासिमबो गोख्रोङैनो दङ जायनाखि थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हान्जायानो बयनिख्रुइबो बांसिन मोन 17 मासियाव देरहासारदोंमोन होननानै बुंथिदों बिथां रिहन दैमारीया बेनि अनगायैबो फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाया मोन 12 समस्तियावबो देरहासारनायनि आसा दङ होननानै बुंथिनायजों लोगोसे बिथाङा राजखान्थिखौ बिपिएफ हान्जाजोंनो जागायजेनदों आरो जोबजासिम बिपिएफ हान्जाजोंनो थागोन होननानै बुंथिदों एमइ फरायसालिनि सासे फोरोंगिरिया फासि नांनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बे जाथाया आसामनि बक'आव जादों थैनाय फोरोंगिरिनि मुङा हिरेन कलिता 52 बोसोर बैसोनि बिथाङा खान्दानपारानि सर्वपल्ली राधाकृष्णन एमइ फरायसालियाव बिगियाननि फोरोंगिरि महरै मावोमोन आरो बे फरायसालियाव बिथाङा थांनाय 15 बोसोरनिफ्रायनो दरमाहा गैयालासे फोरोंगिरि महरै खामानि मावबोदोंमोन थांनाय 5 फेब्रुवारियाव आसाम सोरखारा फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ गथायनायाव बिथां हिरेन कलितायाबो थिसनलाइ बिलाइ मोनदोंमोन नाथाय टिउटरियेल फोरोंगिरि महरैसो थिसनलाइखौ मोनदोंमोन
मख'नो गोनांदि टिउटरियेल महरै थिसनलाइ मोननाय फोरोंगिरिफोरा सोरखारि फोरोंगिरिया जिबायदि सुबिदा मोननो हायो बेबायदिखौ मोननो हाया। बिथाङा 15 बोसोर बिगियाननि फोरोंगिरि महरै साख्रि मावनायनि उनावबो टिउटरियेल महरै थिसनलाइ मोननायाव 5 फेब्रुवारिनिफ्रायनो गोबां दुखु आरो सिन्थायाव दंमोन, जायनि थाखाय बिथाङा सहायनो हायैनि मैया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होननानै नखरनि मानसिफ्रा बुंथिदों। बिथांजों मावफानाय फोरोंगिरिफ्रा बुंथिनाय बायदिब्ला टिउटरियेल थिसनलाइ मोननाय फोरोंगिरिफ्रा दानफायाव गोबां खम दरमाहा मोनो, जायजों नखर सालायनो गोब्राब जायो। बेनिखायनो आसाम सोरखारखौ बेनि सायाव नोजोर होनो थाखाय बिथांमोनहा खावलायदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौफैयो। क'क्राझार जिल्लानि थिथागुरिनि सिङाव थानाय हालादला बांगालदबानि थागिबि आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि टिकेन्द्र बसुमतारी बिथांनि नखरनि बन दोनग्रा न'खौ सोरबा सिनाय मोनैया हरनि समाव सावनानै गालांदों। बे जाथायखौ धोरोमनि फारागथिखौ लानानै जानो हागौ होननानै सन्देह खालामदों, मानोना बिथां टिकेन्द्र बसुमतारीया फोरमायथिदों दि सिगाङाव बिथांमोनहा बोरलि फुजा होयोमोन। जेब्लानिफ्राय बोरलिखौ गारनानै 2014 मायथाइयाव बाथौ धोरोम लादों आरो बाथौ धोरोमनि खामानि मावदों, बै समनिफ्रायनो बिथांखौ रायजोनिफ्राय एरख'दों एबा बयकट खालामदों। बेनि उनावबो माखासे सुबुंफोरा स्रोद स्रोद गाज्रि खामानि मावनो खाबु लाबाय थायो होननानै फोरमायथिदों बिथाङा। मख'नो गोनांदि बिथां टिकेन्द्र बसुमतारीनि नखरा गंसे गुन गोनां सोलोंथाइ थानाय नखर। बिथांनि देरसिन फिसाज्लाया CITआव मेकानिकेल इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआव एसिस्टेन्ट प्रफेसर आरो फिसाज्ला उन्दैया कम्पिउटार इन्जिनियारिंआव MTech खालामखांबाय, दा साख्रि नागिरगासिनो दङ। मैया 54थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सानमोन। थांनाय 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम मोन्दोंमोन। मैयानि बे सानखौ मान होनानै दाब दाब जायगायाव 54थि जोनोम सानखौ फालिनायखौ नुनो मोन्दों। मैयानि बे सानखौ लोब्बा लाखिनानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि BKB अडिट'रियाम हलाव सानसेनि हाबाफारि लानानै आफादनि 54थि गायसननाय सानखौ खुंफुंदों। मोनसे मिथिहोनाय, माखासेया दासिमबो BTC आरो बिटिआरनि गेजेरनि फारागथिनि सायाव गोनो गोथो दङ। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) बेयो मोनसे काउन्सिल जाय सालायग्रा सोरखारखौ बुंनाय जायो, जेरै BTCनि चिफ, BTCनि EM। नोंथांमोनहा स्क्रिनाव होनाय BTC सेक्रेटारियेट अफिसनिफ्राय ओंखारनाय अफिसियेल नटिसखौ नायनानै लानो हागोन। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR) बेयो मोनसे ओनसोलखौ फोरमायो। जेब्ला जायगानि खोथा बुंनाय जायो, बेयावसो BTR बुंनाय जायो। BTCआव थांनाय माखासे सान सिगांसो साद'नो गोदानै EMनि बिबान राननानै होदोंमोन। दा बिथांमोननो मानि बिबान होनाय जाखो, बे फारिया सौफैबाय। बेनि अनगायैबो सिगांनि EM बिथांमोननि बिबानखौबो बारायनानै होदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) सेक्रेटारियेट मावख'निफ्राय ओंखारनाय बे गोदान नटिफिकेशननि बायदिब्ला BTCनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनो PNRD, सयल कनजारभेशन, ट्राइबेल रिसार्च इनस्टिट्यूट, रिलिफ एन्ड रिहेबिलिटेशन, EM रनजित बसुमतारीनो फरेस्ट, लेन्ड एन्ड रेभिनिउ, EM उखिल मुसाहारि बिथांनो वाटार रिसोर्स, एक्साइज, हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल, EM डक्टर नीलुत सोरगियारि बिथांनो PHE, इनफरमेशन एन्ड पाब्लिक रिलेशन, लाइब्रेरी सार्भिसेस, EM श्री राकेश ब्रह्म बिथांनो फिशारी, एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेनारि, EM दावबायसा बर' बिथांनो स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार, कालचारेल एफेयार, EM गौतम दास बिथांनो सशियेल वेलफेयार, क'अपारेशन, EM दिगन्त बरुवानो इरिगेशन, मिउजियाम एन्ड आर्किअल'जि, EM अरुप कुमार देनो हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार, रेजिस्ट्रेशन अफ बार्थ एन्ड डेथ, EM रनेन्द्र नार्जारि बिथांनो ट्रेन्सपर्ट, लट्रिस, EM धर्मनारायण दास बिथांनो मिउनिसिपेल कर्परेशन, स्मल स्केल इन्डास्ट्रिज, EM सन्जीब थान्थि बिथांनो लेबार वेलफेयार, इकनमिक एन्ड स्टेटिस्टिक, EM रेवरेवा नार्जिहारि बिथांनो मिडियाम इन्डास्ट्रि, डेयरी डेभलपमेन्ट, लिगेल मेट्रल'जि, EM घ्यानसाम दास बिथांनो एग्रिकालचार। बावैसो सान सिगां एसेम्ब्लियाव आसामनि रांखान्थि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा भट अन एकाउन्ट बाजेटखौ बेखेवनानै होदोंमोन। बे फोसावनाय बाजेटआव पेट्रल आरो डिजेलनि सायाव लानाय स्पेशेल टेक्सखौ बोखारनायनि खोथा फोरमायथिदोंमोन। बेबायदिनो पेट्रल आरो डिजेलनि बेसेना लिटारसेयाव 5 राङै खमायदोंमोन। नाथाय पेट्रल आरो डिजेलनि बेसेना खमायनायनि सानसे उननिफ्रायनो, अदेबानि 14 अक्ट'निफ्रायनो सानफ्रामबो फिन बांदों पेट्रल आरो डिजेलनि बेसेना। थांनाय 14 फेब्रुवारिनिफ्राय पेट्रलनि बेसेना लिटारफायाव 22 फैसा आरो डिजेलनि बेसेना लिटारफायाव 28 फैसा बांदों। बेनि अनगायैबो थांनाय 15 फेब्रुवारियाव, अदेबानि मैया, पेट्रलनि बेसेना 20 फैसा आरो डिजेलनि बेसेना 25 फैसा बांदों।
इन्डियान सुपार लीग आइएसएलआव मैया मुम्बाइ सिटी आरो बेंगालुरुनि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन जेराव मुम्बाइ सिटीआ गल 2 आरो बेंगालुरुआ गल 4 सोनो हादों। दिनै हायद्राबाद आरो केराला ब्लास्टारनि गेजेराव मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागोन। दासान्दि टेबोलनि फारियाव दङ सेथियाव एटिके महन, नैथियाव मुम्बाइ सिटी, थामथियाव नर्थ इस्ट, ब्रैथियाव गवा, बाथियाव हायद्राबाद। दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।